खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ मोनसे दुखुनांथाव रादाब लोगोसे बर' हारिनि थाखाय गेदेर खहा। बर'नि मुंदांखा लेट्रिक गेलेग्रा लीलावती दैमारिया मैया फुंनि 8:10 समाव बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय आनज्रायलाङो। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो पेरालाइज बेरामजों नाख्रेबजानानै फाहामथाय लागासिनो दंमोन। मख'नो गोनांदि लीलावती दैमारिया बर' हारिनि गेजेरावनो एबा ट्राइबेल हारिफोरनि गेजेरावनो गिबिसिन माहारियारि थाखोआव लेट्रिक गेलेनानै सनानि मेडेल देरहानो हानाय सासे आइजोमोन। बिथांनि रुंसारि जानायाव आसामनि ट्राइबेल माहारिफोरजों लोगोसे बर' माहारिनि थाखाय गेदेर खहा जाबाय। दिनैनिफ्राय मोनब्रै थांखिफोर जेरै हा-हु, गुन गोनां सोलोंथाइ, समाज खुस्लायनाय, समाज बेरेखा हाबाफोरखौ ज्राब गारनानै समाजखौ गोग्गो गोथार खालामनाय आरो जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिएफबीफोरखौ जोबथेसालिनिफ्राय न'आव लाबोफिननाय, बेफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङैनो मोनसे गेदेर सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय एबा रेलि लानाय जागोन। बे रेलिखौ दिनैनिफ्राय चिरां जिल्लानि रौमारि दालाइ एबसुनिफ्राय जागायगोन। तामुलपुरनि दलंपारायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सानै लाइमोना गोब्राब जखम जायो। रंगियानिफ्राय भुटान फारसे दावबायलांनाय समाव दलंपारायाव हरखाबै सानै सुबुङा स्कुटिजों गोग्लैना गोब्राब जखम जायो। जखम जानाय सानै सुबुंखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फेरगावनि सुजित तान्त्रि आरो पबित्र नार्जारी होनना सिनायथिनाय जादों। बे जाथायनि उनाव जायगानि सुबुंफोरा तामुलपुर पुलिसनो खौरां हरो। लोगो लोगो पुलिसा जाथायसालियाव फैना तामुलपुर देहा फाहामसालियाव थिसनो। चिरां जिल्ला बेंगिरि लांगोना फ्रेन्डशिप कमिउनिटि हलाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंच, बनसु आरो मजाबारि गामिनि हा गोमाजानाय सुबुंफोरा जथायै सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिम 3 घन्टा धरना हाबाफारिनि गेजेरजों सरकारनि हेंथायै बे हाया जोंनिखा, जोंनो थार बिजिरनाय नांगौ, ट्राइबेलनि हाखौ रैखाथि हो, बर'नि हाखौ रैखाथि हो बायदि गोबां स्ल'गेन होनानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै हा दखल खालामना थानाय सुबुंफोरखौ होखारनो दाबि खालामनाय जायो आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानो चिरां जिल्ला बेंगिरि पि बिजया भास्कर रेड्डीनि गेजेरजों गांसे गोसोखांलाइ दैथायहरो। क'क्राझार जिल्लायाव फिन सिखावनि उदखार। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं जारागुरि गामियाव हरनि समाव सिखावफोरा गंसे इ-रिक्साखौ खावनानै लांदों। 2 नं जारागुरि गामिनि लिभिंस्टन बसुमतारीनि न'निफ्राय हरनि समाव सुजुग लानानै इ-रिक्साखौ सिखावफोरा खावनानै लांदों। इ-रिक्सानि बिगोमाया फोरमायनाय बादिब्ला सिखावफोरा इ-रिक्साखौ हरनि 1:30 समाव खावनानै लांदों होनना आरो सोरबाफोर नुसनबायोब्ला 8134015387 मबाइल नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायदों बिथां बिगोमाया। बेसेन बांनायनि सायाव चिरां जिल्ला तृणमूल कंग्रेसनि 3 घन्टा धरना। मैया बेसेन बांनायनि सायाव आसाम तृणमूल कंग्रेसनि बिथोन बादियै बिजेपि सरकारनि सायाव चिरां जिल्ला तृणमूल कंग्रेसआ बिजनी महकुमा मावख'नि लांगोनायाव फुंनि 10 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम 3 घन्टा धरना होयो। अख्रां गोमसारलायनाय बेसेन बांनायखौ बन्द खालाम बिजेपि सरकार हाय हाय खोथा होनायखौ मावफुं, बेसेन बांनायखौ खमाय बायदि स्ल'गेन होयो चिरां जिल्ला टिएमसिआ। बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो गासिबो डिपुटि कमिशनारफोरजों भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों सावरायलायनाय जायो। सावरायजानाय आयदाफोरा जादों फारियै बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि रिहेबिलिटेसन आरो आद्रा थानाय माखासे केसफोरनि सोमोन्दै, बिटिआरनि गासिबो जिल्लाफोरनि जौगानाय खामानिफोरखौ नायबिजिरनाय, आसाम माला बिथांखि, सिमना ओनसोल जौगाथाय बिथांखि, ड्राग्सनि साग्लोबनायखौ होबथानाय आरो नायबिजिरनायनि सोमोन्दै सावरायनाय जायो। बे सावरायलायनायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे एमसिएलए सायखं बसुमतारी, मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।